गोबां लिडार उन्हें कौवा खनाका जैसे जिन्हें बुबा कराना 2023 जोरा जेके पाना लोगियो मारना ही नहीं आग सारे ने मुझको सिंतांग 2023 जोरा जिन्हें बुबा कराना से कथांग तोंग साक से लोगियो मारना जिन्हें बुबा कराती ने बोने पर्सनल बेनिफिट नि बागैया बोने साक बाइथांग नि बागैया बोने फैमिली मेंबर्स नि बागैया बोने फैमिली नि बागैया जों ती प्रासारुनि बागैसे बसाय फाइट खाइ दङो इगा जों जत सिरानि नांनाय जिनि बागैसे जिनि बुबा ग्रा बसाय फाइट खाइ दङके जोंबो जिनि बागै जों माबोजानाय जिनि बुबा ग्रा जिनि बाय फाइट खाइ दङो आबुनि बागै जों 2023 जराया जिनि बुबा ग्रा जिनि बागै 2023 जराया फैयासाक जरासे आङो प्रोग्रामाव प्रोग्रामनि बिसिङाव आं सानो मुजुगौ जों गोबां मा जागोन नुगौ जेताबो जों ज' फारुनि बिसिङाव अमो हिंगे देवबर्मा अमो जमाटिया अमो रिया अमो त्रिपुरा इलेक्शन गाना गाना सबायखेनो जों अमो हिंगे कम सालाय दङो गोबां मा बर' दङो जे साल फाइके साल बाय हर बाय बीजेपी नेतारुनि दङो उनि जरा हर लाइसै दङ अमाहाय बर'नो अमाहाय कम सागो ओ जागाले त्रिपुरा से मावनाय ओ जागाले देवबर्मा से मावनाय ओ जागाले जमाटिया से मावनाय ओ जागाले रियां से मावनाय आबरो हिंगाय जोंनो डिवाइडर खायनायनि बागैसो जोंनो डिवाइडर खायै सिनि फान्नो कबे रगै जे नेशनल पार्टी रंनो बीजेपी हाई पार्टी सीपीआईएम हाई पार्टी रंनो पारे रखनानि बागै आबुनि बागै जों जत सिनानि नांनाय जे सिनि अरो 20 दफा मिले जों जत थानसा जिनि बिसिङाव गायसासे कम्युनिटी अंनाय आबो हिंगाय तिप्रासा कम्युनिटी सिनि कम्युनिटी गायसा तिप्रासा कम्युनिटी जे आबर से सिना नांनाय आबुनि बागै जे अमाहाय कक सानाय रंनि लामा से हाक जाला मादुंनाय आङो प्रोग्रामनि बिसिं दैनो सानो मुजुगौ जे आं ईएम पोस्ट याकरै पार्टीनि बाय साबो खायनो बारास आं ईएम पोस्ट याकरै पार्टीनि बाय साबो खायनो I want to lead the post EM I want to work for the party आं जे बिलीव खायमानि what I believe any post